समस्थियावहाय मोनसे बिराद गिदिर जयनिं हाबाफारि जादों आरो बेजों लोगोसे यूथ बीपीएफ वुमेन बीपीएफ आरो बीएसयूनि जयनिं हाबाफारि जोङो लाबाय थादों आरो बावहाय जोङो बुंनाय जादों जे बीपीएफआ सरकाराव फैग्रोमोना जोङो उदालगुरियाव मोनसे मिनि सेक्रेटारियेट उदालगुरि बाक्सा जिल्लानि रायजोफोरनि सुबिदानि थाखाय जोङो उदालगुरियाव मोनसे मिनि सेक्रेटारियेट जोङो गायसननाय जागोन आरो बेजों लोगोसे बीपीएफआ सरकाराव फैयोबा जोङो उदालगुरि कलेजनियावहाय ग्राम खालामनानै इउनिभार्सिटिनि आन्डाराव मोनसे केम्पास बानायगोन होननानै जोङो खोथा होदों आरो बेनि अनगायैबो बायदिसिना डेभेलपमेन्टआथ' थाखाबाय लामा दालांनि आरो बेनि अनगायैबो जोङो इयुथ्सफोरखौ नोजोर बोनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि एमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ नोजोर बोनानै बोसोरसेयाव 100 कोटी थाखा जोंनि एनुवेल बाजेटनिफ्राय जोङो लाइमोनफोरनि डेभेलपमेन्टनि नामाव बाहायनाय जागोन जायफोर फरायसा फरायसुलिफ्रा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि परीक्षायाव नैबे बिटिसि ओनसोलनिफ्राय टप 10 जायगा आवग्रिनो हागोन बिथांमोना बोसोराव माने 5 लाख टप 10 फोरनि थाखाय बोसोराव 5 लाख थाखा बिथांमोननो माने एवार्ड केश एवार्ड होनाय जागोन आरो पीएचडी खालामनाय डक्टरेट डिग्री खालामनाय जायफोर जोंनि स्कलारफोर दङ बिथांमोननो स्कलारशिपनि बेबस्था जायफोरा यूपीएससी एपीएससी आरो माखासे सेन्ट्रेल लेभेलनि एग्जामफोर होनो थांगासिनो दं बिथांमोननो फ्री अफ कस्ट माने कोचिंनि बेबस्था होगोन होननानै जोंनि बीपीएफआ डिसिसन लाखाबाय आरो सरकाराव फैग्रोमोना बेखौ जोङो मावनानै खोन्थागोन आरो जोंनि बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बेकार जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो बै 100 कोटी थाखानिफ्रायनो माने बिथांमोना जाहाथे सोरबाया डायरी फार्म खुलिनानै जानो हायो सोरबाया माने गटारि फार्म सोरबाया माने दाउ बयलारनि फार्म बा सोरबाया मबाइल रिपेयारिं बायदिसिना एन्टारप्रेनियरशिप डेभेलपमेन्टनि खामानि मावनानै जानो हायो बिनि थाखाय 100 कोटी थाखानिफ्रायनो बिथांमोना बेबायदि फाइनान्सियेल एसिस्टेन्ट जोंनि बीपीएफआ सरकाराव फैग्रोमोना बेखौ होनाय जागोन जोङो खोनादों भेरगावहाय माने यूपीपीएलआ माने बिजाथि गोदान केन्डिडेट नागिरनो मोनाखै होननाय खोनादों यूपीपीएल टिकेट लानो थाखाय दिनै माने भेरगावआव माने केन्डिडेट नागिरनो मोनाखै बिथांमोना दाख्लैबावै बीजेपीआ जेब्ला हारसिङै इलेक्सन गेलेगोन होननानै फोसावबाय जोंनि आसाम स्टेट बीजेपीनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा बै दिनखालिनिफ्रायनो यूपीपीएलनि नेता कर्मीफ्रा बिराद नार्भास जाखाबाय इलेक्सन गेलेनो साहस गैला बीजेपीआ सहाय खालामाबा गावसोर मालाबाबो हारसिं इलेक्सन गेलेनो हाया आरो रायजो राजाया दिनै यूपीपीएलखौ फोथायनो बिराद गोब्राब मोनबाय आरो ओरैबायदि खोथा होयै दिनै 5 बोसोर टाइमा कमप्लिट बारबाय आरो बेनिखायनो यूपीपीएलआ दिनै रायजोनि खाथियाव थांनानै भट बिनो थाखाय बिथांमोना जेबो इस्यु गैला आरो गावसोर अलरेडि इलेक्सन गेलेनो थाखाय दिनै भेरगाव आरो खैराबारि समस्थियावबो सारेन्डार जाबाय केन्डिडेट नागिरना मोनाखैनो जों खोनादों दासिमबो टिकेट लानो थाखाय आगबारि होआखै जाहैबाय बेबायदि जों खोथा जों खोनाबाय थादों आरो दिनै बिथांमोना भेरगाव आरो खैराबारि बे मोननै समस्थियाव यूपीपीएलआ दिनै 3rd पजिशनसो दङ देरहानायनि खुनु चान्स गैया जुदि बीपीएफनि सरकारनि टाइमाव जुदि गाज्रि जादोंब्ला ससियेल अर्गानाइजेशनफ्रा माथो खामानि मावदों इयुथ्सफोरखौ राइट ट्रेकआव लाबोनो थाखाय खामानि माव आरो सरकाराव दङ गावसोरनो यूपीपीएलआ मानोथो माने इयुथ्सफोरनो एमप्लयमेन्ट होनाय मानो साख्रि होनो हायाखै मानो नखर साख्रि होनाय मानो दिनै बिथांमोना एमप्लयमेन्ट इन्डास्ट्रि बसार इन्डास्ट्रि बाहायनानै गिदिर कम्पानिफोरखौ लानानै फै खामानि माव एमप्लयमेन्ट जेनेरेसन बानाय मानो माथा मारियाखै इयुथ्सफोरखौ माने राइट डाइरेक्सनाव लाबोनो थाखाय प्रमोद बिथांनि सरकारा जेबो इनिशिएटिभ लानाय जों नुवाखै खोथा बुंयै 5 बोसोर टाइमा बारलांबाय आरो दा बेखौ साननायनि आरो मावनायनि जेबो सम गैला बिथांमोना ओरैनो बिथांमोना बुंनानै टाइम बारबाय दायो टाइम गैला जेबो मावनो हाला गोदान स्किमबो सेंसन खालामनो हाला मोनसेबो इन्डास्ट्रि गायसननो हायासै मोनसेबो माबा मोनसे गोदान इनस्टिट्यूशन जोंनि बीटीसी ओनसोलनि रायजो थाखाय बिथांमोना जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हानाय जों नुवाखै एग्जाम्पल गैया ओनसोलावनो बयनिख्रुइ बांसिन जोंनि बीटीसी ओनसोलनि इन्टेलेक्चुएल मानसिफ्रा बीपीएफआव बांसिन दं सोरबा रिटायार प्रिन्सिपालनिफ्राय लानानै सोरबा प्रफेसार एसीएस अफिसार माबा माबि गोबां माने इन्टेलेक्चुएल लेभेलनि मानसिफ्रा जोंनि बीपीएफ दलावनो बांसिन दंखायो नायबानो जाबाय बीपीएफ मिटिंआव बांसिन सिनियर जोंनि बर' जाथिनि गार्जेन मानसिफ्रा जोंजोंनो दंखायो यूपीपीएल जों गैया कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो
बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ। क'क्राझार सहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथाइनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु। कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव सा 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन। रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स, 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर, ग्राफिक डिजाइनिं, वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाइ लानायजों लोगोसे स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफी विथ टाइपिंनि सोलोंथाइ लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।